जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बेंटल जायगायाव नैबे अबस्था रायजोफोर बियो जाहैबाय चिरां जिल्ला 14 चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल जायगा लामानि अबस्था बेबायदि हाग्रामासार ओमफ्राय पानिरामसार बे गामिनि दायथ'आ नोंथांमोना भिडिअखौ नायलां आं देखायलांनि गोजोन्थों लोगोफोर दिनैहाय आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ लानानै फैबाय आरोखि ना बे भिडिअआनो जाहैबाय नैबे नुथायनि बागै नोंथांमोनजों एसे सावरायनाय जागोन। बे लामाया जाहैबाय बेंटलनि लामा बियो बेंटल बाजार एरिया बेंटल बाजार एरियायाव मा जादों नोंथांमोना नायनानै ला ओमफ्राय आं बेखौसो बुंनो सानदों आरोखि ना जोंहा बिटिसिनि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा मा नायनानै थादों नुबाय दा लामाया बिदिनो जाबाय आरोखि ना माने बिसोरो बुंदोंमोन माने गासिबो मोजाङै मावगोन खामानिखौ मोजां मावलांगोन होननानै खोथा होदोंमोन आरोखि ना भट समाव ओमफ्राय भट जोबखांनानै एमएलए जाबाय देरहालांजोब्बाय दा बे एरियानि एमएलएआ पानिराम सारा हयथ' बे लामाखौ नुखाबाय जानो हागौ खिन्थु बियो मावाखै पाब्लिकनि थाखाय बिथाङा मोजांखौ लुबैया नामा दिनै आं बेखौसो कुइसन आरोखि ना बिथाङा मोजांखौ लुबैदोंबा बे खामानिखौ मावना होनांसिगौमोन मानो होननानै बुङोब्ला गोबां समाव जोङो स्कुलाव थांनाय फैनाय स्टुडेन्टफोर लांलाय लाबोलाय बे लामायाव गारि बेलथायनाया टट' गारि बेलथायनाय स्कुटि बेलथायनाय गथ' लानानै फैनाय गोबां मानसिफ्रा बेलथाय जाबाय आरोखि ना गोग्लैनानै दुखु मोननांबाय दा आङो बिनि थाखायनो बे भिडिअखौ लाबोनो गोनां जादों आरोखि ना जाहाथे पानिराम सार आरो हाग्रामा महिलारि सार बिथांमोना बे लामाखौ थाबैनो बानायना होनांगौ रायजोनि थाखाय बिनि थाखायसो नोंथांमोनखौ चिफ बानायदों बिनि थाखायसो नोंथांमोनखौ एमएलए बानायदों रायजो राजाया दा रायजो राजानि मोजां खामानि मावनो नङाबा नोंथांमोनखौ मानो गोनांथिमोन नङा होमबा रायजोफोर दा बेखौनो आं बुंदों माने बेबायदि मोजांखौ नायनो नङाब्ला एमएलएफोरखौ जों बानायनांगौ दरखार गैयामोन दिनैहाय एमएलए बानायहरबाय हाग्रामा सारखौ चिफ बानायबाय दा नै जोंनि बेंटल एरियानि लामाया बेबायदि जानानै दङ बियो दिनैनि नङा गोबाव समनिफ्रायनो बे लामाया बेबायदि रोखोमै दङ आरोखि ना गोबां खस्थ' मोनबाय पाब्लिकआ थांलाय फैलाय नोंथांमोना नुखाबाय नै गारि सायावनो दै बारखोलायनाय अबस्था आरोखि ना थेवब्लाबो जोंनि बर'निनो सरकार आरोखि ना जोंनि बर'निनो सरकार थेवब्लाबो बर' एरियायाव थानाय बे मोनसेल' लामाखौनो दिनैसिम मावना होनो हायाखै आरोखि ना दा बेखौसो साननो गोनां आरोखि जों भट सौफैब्ला माने बिनि थाखायनो जोङो लिडारफोरखौ सायख'नानै भटखौ होनो रोंनांगौ आरोखि ना दा भटनि समावहाय गोबां थाखा फैसा खरसा खालामबाय भट लानो थाखाय लाख लाख थाखा खरसा खालामबाय भटआव देरहालांबाय मोजां खामानि मावगोन होननानै पाब्लिकखौ थगायबाय ओमफ्राय देरहाखांनायनि उनाव दिनै नैबे लामाया बे अबस्था खिन्थु बेखौ दिनैसिम नायाखै पानिराम सार आरो हाग्रामा महिलारि सारा बिनि थाखायनो आं खावलायदों गुरैयै आंनि भिडिअखौ नुदोंबा आरोखि ना नोंथांमोना बे लामाखौ थाबैनो बानायना होनांगौ जाहाथे रायजो राजाफ्रा थांलाय फैलायाव खस्थ' मोनै बायदि आरोखि ना दा आङो बेखौनो खावलायनानै भिडिअखौ बारा गोलाव खालामला रायजोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंथांमोना कमेन्ट खालामदो शेयार खालामदो जाहाथे पानिराम सार हाग्रामा सारनाव